साखैजाय सोनाबखैजाय सोलायलायदों नै सोलायदों नै सोर बेसे मोनखो दाना खोन्थादो सोर बेसे मोनखो थाइनायाथ' ना बेसे मोनखो जिर' बेसे मोनखो रानिया जिर' थाइसेल' थाइबेसे मोनखो 7 थाखा बेयाव माने ओइनि दान होनायखौ माने फैसा सारनाय जायो आरोना बे फैसा सारनायखौहाय दायो माने सारनाया जासिगोन ओमफ्राय बेयाव माने नेम बायदि गोदोनि नेम बायदिहाय बेयाव ओंखाम जाहोनाय जायोमोन आरो जाय जायगायाव ओंखाम जानाय जायो बे जायगायावसो माने फैसाखौ सारनाय जाया होनबा ना बिदि मोनसे दाना दायो माने बिसोरखौहाय नेम बायदिल' खालामनानै बिसोरखौहाय माने जाहोनानै लोंहोनानै दायो माने फैसाखौ बेयाव सारनाय जासिगोन आरोखि नै बिदि माने बिसोर जाहैबाय ओंखाम होग्रा नै ओंखामानो रेडि नै बिसोरो मा मोनजाखो नोंसोरलाय हा ओमफ्राय ना सार आच्छा नोंसोरबो ना जानो हायो सुनांखाया आइया नै दहाय आं रायलायदोंमोन ना जोंना नैबे माने भेक्सिन नङाबा थानो हायानो मोदोमा मेखां जायोनो ओंखाम जादों इबो नै सोरनि मा जादों बेयाव सोरनि आबैनि बार्थडेसो दा बार्थडेसो दा बे गथ'फोरखौ बेयाव जाखांहोनायनि उनावहाय माने फैसा सारनाय ना बेखौहाय मा होननायथाय मा सारनाय होनो आंथ' बेनि सायाव बारा मोजां मिथिया थेवब्ला माने बिसोरखौ जाखांनायनि उनावहाय दायो बैयावहाय जिथुनाखि सोरबाफ्रा फैदों खुलुमफैदों बेखौ माने मान लाफैदों बिथांमोननि फैसाखौहाय बेयाव एसे एनै नेम बायदि सारनाय जासिगोन आरोना रायजो राजाया दान होनाय बे रायजो राजा दान होनायखौ जोङो ब्रह्म आन्सलिक बाथौ आन्सलिक गामि मोनथामजों बाग खालामनानै जि सिसे गोलैयो बेखौ जोङो राननाय जायो बे राननायाव जोङो दिनै ब्रह्म आन्सलिकनो जोङो सोमजायग्रोबाय बाथौ आन्सलिकआ दंबावो बाथौ आन्सलिकनो दाहाय हरसिगोन आच्छा रेडिखा आरोना रेडि जानानै ओमफ्राय बिनि उनाव मा नेम दं एसे खोन्थाना होदो बिनि उनाव नेमा जोंहा जाखांबा बेयाव जोंहा माखासे नेमखान्थि दंबावो बे नेमखान्थिया जाहैबाय आखाइ सुस्रांनाय बे बिदाय होनाय आच्छा बे बिदाय होनाय बेखिनिफ्राय ओमफ्राय आरो जोंहा नैबाव जिखिनि माइरं एसे फैसा एसे खुस्रा खुस्रि जमा दंबावो बेखौ सारबाथाय बेयो सारखांनाय लोगो लोगो जोंहा रायजो राजाया एसे एनै खनसिगोन ओमफ्राय बेखौ सारखांनानै जोब्बाथाय बेखौ दाखोरखौ खनस्रांनानै गारहैसिगोन होमबानो जोब्बाय आरोखि माने फैसा खनग्राफ्रा नै रेडि इसोरबो खनगोन फैसाखौ गेदेरफ्राबो खनसिगोन माने गासिबो बेयाव थानायफ्रा गासिबो फैसा खनगोन माने दायो नोंसोर खनग्रा फैसा दंखायो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो रंसारि जालांनायनि थाखाय दिनै जोंहा नैबाव आर'नाइ दंमोन बे आर'नाइखौ जोङो बिबार होनानै आरो जेसेबां फैसा दं जों बेखौ गोसो गोथारै रंसारिया जेरैहाय दिनै फैगौ जायगा मोनसे होननानै जोङो बेखौ दान खालामनाय जायो जाहाथे रायजो राजाफ्रा गोसो गोथारै मानिनायजों आरो थाबाय जोङो 7 जन जोंहा रंसारि जालांनाया बाजै रंसारिसो जानायलाय हिनजावनि थाखाय हौवाबा जों मोनबाजों दान जाहोयोमोन बेनिफ्राय दायो जोंहा बुरै बैसो जाबाय नालाय रंसारि जालांबाय दा बेखौ जोङो 7 जन मानसि गथ'फोर जाहोनानै दा जोङो हिनजावनि दान खालामनो आखायाव लाबाय बोरायखौ गारनानै नों रंसारि जालांबाय नोंनि रंसारिनि थाखायनो दिनै दस्राखौ गारनानै नोंनि जोबथा बिदायाव दिनै नोंनोनो आलारि बाथि सावनानै जोंहा नियम बायदि रायजो राजानि नियम बायदि मोजाङै माइरं फैसा लानानै आरो नोंनि हाबसाखौजों सोंनानै नैबावनो धुप जरा लगायनानै गोथार दै साथि लानानै बिबार लानानै फैसा जा गरसे रायजो राजाफ्रा नोंखौ सौजारि जालांथों मेथाइखौ फैसा खनग्राफ्रा ओरैबायदि फुरथि साखैजाय सोनाबखैजाय सोलायलायदों नै सोलायदों नै सोर बेसे मोनखो दाना खोन्थादो सोर बेसे मोनखो
थाइनैया थोना बेसे मोनखो 0 बेसे मोनखो रानिया 0 थाइसेल' थाइबेसे मोनखो 7 थाखा बेसे मोनखो फैसा बेसे मोनखो नोंसोरलाय 7 थाखा आइया माने नेमा जोब्बाय आरो ना दायो आं बेखौ एसे खिन्थिबाय ओमफ्राय दायो लास्ट नेम दंबायनो बै बै दहाय गथ'फोर जानाय आं खिन्थिदोंमोन ना बेखौबो आं दायो दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंबोथ' बिनि सायाव बारा नलेज गैयामोन नालाय ओंखायनो आं जा हायो एसे दिन्थिबाय आरो ना नोंथांमोननो दायो नै बेखौहाय बोखांसै होनबाय एसे दिन्थिनोसै र' यावबो माने नेम दं जाहैबाय बारे बारेसो खनसिगोन जाहैबाय नै मोनसे याव मोनसे थालांबाय ना याव मोनसे बारनानै खनबाय नै मोनसे बारनानै खनदों दा नुबाय दा नै मा जाहैबाय माखासे नेमफोर आरोना नोंथांमोना मा सानो आंथ' मिथिया माने यावहाय फार्स्टआवहाय जा नैबे रुंसारिखौहाय जेसेबांखिनि मानसिफोरा दहायनो खिन्थिखादों आङो फैदों बिथांखौ माने सनमान लाफैदों सोरबा माने दिनैनिफ्राय लास्ट बिदाय होननानै सोरबा मान होफैदों बिदिनो गावनि गोसोआव जा सानदों जा बोर होदों बेखौ होनानै माने थाइसे थाइनै होलाङो बे थाइसे थाइनै होनायखौ नैबेयावहाय माखासे नेम निथि खालामनानै बेफोरबायदि फैसाखौ सारनाय जायो ओमफ्राय बे फैसाखौ सारनाय जानानै ओमफ्राय बिनि माखासे दहाय जे जानाय खिन्थादोंमोन आङो ओंखाम जानानै जे बिनि खालायखौ लांनानै ओजोंहाय खोला फारसे गारहैनाय बेनो आरो लास्ट नेमाहाय आंबो बिनि सायाव बारा मोजां मिथिया नोंथांमोना जुदि मोजां मिथियोबा नोंथांमोनहाहाय एसे मोजाङैनो साननानै लादो आंबोथ' माने फैनाया एसे लेट जाबाय नालाय बेनिखायनो आं माखासेखौथ' स्टार्टिंनिफ्रायथ' खिन्थिजोबनो हायासै थेवब्लाबो जा एसे हायो आं बेखौनो खिन्थिबाय बे जाहैबाय माने आंनिनो आदानिनो आंनि सोमोन्दोआव आरो आदानिनो नालाय आंबो फैबाय फैनानै माने बेयाव एटेन्ड जालायनाय आरो ना आंबो माने बेखौनो एसे फैनानै खिन्थिनाबाय आरो नोंथांमोननि सिगाङावहाय बे जाहैबाय नारेंगुरि गामियावमोन नोंथांमोना जुदि माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनोथ' दाबावदो आं बेखौनो खिन्थिबाय नोंथांमोनखौ अके बाय बाय